हेलो लोगोफोर, जों बयबो मटर गारि बाहायो आरो जों गोसो जायो गावबा गावनि थाखाय मोजांसिन आरो देरसिन गारि बायनानै लानो। गारि कम्पानिफोराबो बोसोरफ्रोमबो गोदान मडेलनि गोदान गारि दिहुनबाय थायो आरो बिसोर दाबि खालामो जे नैबे मडेलावहाय बेबादि फीचर्स दङ, बे फीचर्सआ बहुत मोजां, बै मडेलाव बैबादि फीचर्स दङ, गुबुन फीचर्स बेबो बहुत मोजां, बेफोरबादि होननानै बिसोरो दाबि खालामो। बे दाबिफोरखौ गोसोआव दोननानै दिनैनि बे भिडिअखौ खालामनाय जादों जाहाथे बे फीचर्सनि सोमोन्दै नोंथाङा मोनथिनानै लायो। नेक्स्ट टाइम नोंथाङा गारि बायोब्ला अबे बायदि फीचर्सआ नोंथांनो गोनांथि जागोन बेखौ मोनथिनानै नोंथाङा गावनि थाखाय साबसिन गारि सायख'नानै बायना लानो हागोन। बिनि गोजौआवहाय गारिया मानसिनि जिउजों खाथि सोमोन्दो दङ, बेनि थाखाय गारिनि सोमोन्दै मोनथिना लानाया गोनांथि। बेखौ गोसोआव दोननानै जोङो दिनैनि भिडिअखौहाय आवगायनोसै। गिबियाव जोङो गारिनि महरखौ लानानै सावरायगोन। फार्स्टआव दङ हेचबेक गारि। हेचबेक गारिफोरा फिसा जायो, बिसोरनि उनथिंजाय स्लिम जायो। बे छबियाव होनाय बायदि बेयो जाहैबाय हेचबेक। नेक्स्टआव दङ सेडान। सेडान गारियाबो फिसा जायो, नाथाय बिसोरनि उनथिंजोंहाय एसे गोलाव थायो। बेखौ नायनानै नोंथाङा बेखौ सेडान गारि होननो हागोन, जेरै बे छबियाव नुदों बिदि। नेक्स्टआव दङ इउटिलिटी भेहिकल। इउटिलिटी भेहिकलफोरा माल लांलाय लाबोलायनि थाखाय बाहायजायो, जेरैहाय टाटा मबिल, बेफोरबादि गारिखौ इउटिलिटी भेहिकल बुङो। बेनि उनाव दङ एसयूवी। एसयूवी माने स्पर्ट्स इउटिलिटी भेहिकल। बे गारिफोरा गिदिर जायो, नायनायावहाय गोरा स्ट्रं नुयो। अब्ला जों नेक्स्टआवहाय मुभ खालामनोसै। नेक्स्टआव दं जोंहा ब्रेक। गारिनि ब्रेकआ जोबोर गोनां। नोङो गारिखौहाय लासै सालायोब्लाबो ब्रेकखौ नांगौ, गोब्राबै सालायब्लाबो ब्रेकखौ नांगौ। बेनिखायनो माबायदि टेक्न'लजिनि ब्रेक दा जों गारियाव नुनो मोनगोन बेखौ मोनथिनानै लागोन। सेथियाव दङ ABS, एन्टि लक ब्रेकिं सिस्टेम। बियो माबायदि खामानि मावो? जेब्ला ब्रेक पेडेलखौ गायो अब्ला ब्रेकआ हथारै साखाखौ लक खालामनानै लाया, नाथाय लक खालामलाय, दसे हंगारलाय, लक खालामलाय, बेबायदि खालामो। दानिया बेबायदि खालामोब्ला मा जागोन? बेबायदि खालामोब्ला गारिया रिमिनलाबायनाय नङा, बियो सिदा थांनानै दोम थागोन। नेक्स्टआव दङ EBS। EBSआ जाहैबाय इलेक्ट्रनिक ब्रेक डिस्ट्रिबिउशन सिस्टेम। साननानै ला मोनसे गारियाव सानैल' मानसि गाखोदों, ड्राइभार सिगाङावहाय ओमफ्राय उनावहाय सासे पेसेन्जार। दाने ब्रेक गायोब्ला ब्रेकनि पावारा मोनब्रै साखायावबो नांनाय नङा, नाथाय जेरावहाय मानसि दं बिनि थिक सिदा मा साखा दङ बे साखायाव ब्रेकनि पावारा नांगोन। जेरै सिगाङावहाय ड्राइभार दं, ड्राइभारनि सिदा गाहायाव बे साखायावहाय ब्रेकआ नांगोन, ओमफ्राय पेसेन्जारा बबेथिंजाय जिरायदों बेनि गाहायावहाय ब्रेकआ नांगोन। नेक्स्टआव दं सीट बेल्ट। सीट बेल्टआबो रैखाथिनि सेफटिनि थाखाय जोबोर गोनां। जेब्ला जोङो सीट बेल्टखौ बाहायो, सीट बेल्टखौ जोङो लानानै बोनानै गोलाव खालामनानै जोङो लक खालामनानै लायो। नाथाय जेब्ला गारिया एक्सिडेन्ट जानोसै अब्ला बे सीट बेल्टआ गावनो लक जानानै थायो, बियो लावा, मानसिखौ बियो गावनि जायगायावनो बोननां दोननो। नेक्स्टआव दङ एयारबेग। एयारबेगखौ ओरैनो नुनो मोना गारियाव, नाथाय जेब्ला गारिया एक्सिडेन्ट जागोन अब्ला बियो बेलुन बायदि गिदिर जानानै फैयो। बे एयारबेगआवहाय सडियाम एजाइड होननाय गेसखौ इउज खालामनाय जायो। बेनि उनाव आरोबाव दङ पार्क एसिस्ट। बियो पार्किंनि थाखाय खामानि होयो। जुदि मोनसे पार्किंआवहाय गारि हाबजागोन ना हाबजाया, पार्किं खालामजागोन ना खालामजाया, ड्राइभारा सानदोंब्ला बे खामानिखौ पार्क एसिस्ट टेक्न'लजिया मावनानै होगोन। बेजों लोगोसे पार्किंआ गिदिर जायगा, ओमफ्राय जेरावबो गारिल' नुजोब्बाय, बहा पार्किं खालामनांगौ बे समयसाखौबो पार्क एसिस्टआ गावनो ड्राइभारनो इंगित होगोन बबेयावहाय गारिखौ पार्क खालामजायो। नेक्स्टआव दङ रिभार्स एसिस्ट। साननानै ला नोंथाङा वान वे र'डआव थांगासिनो दङ, ओमफ्राय नोंथाङा लेफ्ट टार्न लानांगौमोन, नाथाय राइटआव थांबाय थाबाय।
दानिया एसे गोजान थांनानै नोंथाङा बुजिनो हाबाय जे रं रडआव फैबाय अब्ला मा खालामलायखो बेफोरबादियाव उन फैफिननो थाखाय रिभार्स एसिसआ खामानि होयो बियो ड्राइभारनि बोलो नाङा जासे गावनो बे रिभार्स एसिस टेक्नोलॉजियानो गारिखौ उन लाबोफिनगोन थ' बेफोरबादियावहाय रिभार्स एसिसआ खामानि होयो आरोबाव दंबावो क्रुज कन्ट्रला जाहैबाय गारिया मोनसे सेट लिमिटआवहाय गावनो हारसिङै खारबाय थागोन बेखौ बुङो क्रुज कन्ट्रल बेफोरो हाइवेफोरावहाय गोजान लामा हान्थिनायावहाय खामानि होयो दानिया साननानै ला लामायाबो गाज्रि बेजों लोगोसे ट्राफिकआबो बुहुद दङ नोंथाङा ससे थांनानै ब्रेक गानांगौ दसे लाखिनांगौ आरोबाव स्पिडआव थांबावनांगौ बेफोरबायदि समस्या जाबाय बेफोरबायदियावहाय क्रुज कन्ट्रला खामानि होआ नाथाय एडाप्टिव क्रुज कन्ट्रला खामानि होगोन बे एडाप्टिव क्रुज कन्ट्रला टेक्नोलॉजीफोरखौ बाहायनानैहाय गासै सेन्सरफोरखौ बाहायनानैहाय गावनि सोरगिदिं जि बुस्थुफोर दङ बेफोरखौ स्टाडि खालामनानै गावनि स्पिड लिमिटफोरखौहाय गावनो एडजास्ट खालामनानै गारिखौ सालायलाङो दानिया हेड्स आप डिसप्लेया टाच स्क्रीन इनफोटेनमेन्ट सिस्टेमखौहाय ड्राइभारनि सिगाङावहाय विन्डशील्डआवहाय देखायनानै होयो बिनि बेनिफिटआ मा बिनि बेनिफिटआ बेनो जुदि ड्राइभारा इउट्यूबावहाय गान दामनो लुबैदोंब्ला गावनि आखाइजों एबा मोखांखौ गाहायाव नायालासे गावनि सिदानो नायनानै खामानिफोरखौ मावनो हागोन दानिया जेस्चर्स एन्ड भइस कन्ट्रोल बे फिचरजोंहाय ड्राइभारा गावनि आखाइखौ बाहायालासे गावनि भइसजोंनो रावजोंनो इउट्यूब गेलेनो लुबैदोंब्ला इउट्यूब प्ले खालामनो हागोन जिखुनु फिचर्सखौ कन्ट्रोल खालामनो हागोन गावनि भइसजोंनो बेखौ होनो जेस्चर एन्ड भइस कन्ट्रोल्स नेक्स्टआव हिट एन्ड मासाज फांसन गोजान लामा हान्थिनायावहाय ड्राइभारा मेङो गोदनाफोरा रुयो बेनि थाखाय सीटआनो ड्राइभारखौ मासाज खालामना होगोन गरम समावहाय बियो हारसिङै कुल जागोन एसी बायदि सीटनिफ्राय एसी बार गगोन ओमफ्राय गुसु समाव बियो हिट आप जागोन बेफोरखौनो होनो हिट एन्ड मासाज फांसन आरो दंबावो एम्बिएन्ट लाइटिं बे फिचरजोंहाय गारि सिंनि जे लाइटिं बेफोरखौहाय चेन्ज खालामनो हागोन ड्राइभारा गाव जेरै लुबैदों बेफोरबायदि नेक्स्टआव दङ अटोनोमास ड्राइभिं माने गारिफोरा गावनो हारसिङै खारगोन बेयाव ड्राइभारनि गोनांथि थानाय नंलिया बेयावहाय टेस्ला गारिया नम्बर 1 होनना सानना लाजायो अल वर्ल्डआवहाय आरो बे अटोनोमास भेहिकल्सआनो फ्यूचर अफ मोबिलिटीबो होनना सानजायो दानिया फीचर्सफोरा जोब्बाय जोङो अब्ला इन्जिन ट्रान्समिशनखौ नायनोसै इन्जिन ट्रान्समिशन माने इन्जिननि पावारा माबायदि रानजादों बेफोरखौहाय जोङो मोनथिनानै लागोन मटर साइकेलनि उननि साखाखौ गोजौ दिखोनानै मटर साइकेलखौ स्टार्ट होयोब्ला मटर साइकेला खारनाय नङा खारना बेनो मटर साइकेलनि इन्जिननि पावारखौ गासैखौबो उननि साखायावसो होनाय जादों आरो उननि साखायासो सिगांनि साखाखौ नारनानै लाङो आरो बेबादियैनो मटर साइकेला खारो कार्सफोराबो बेबादिनो जायो नाथाय कार्सफोरनि मोनब्रै साखा दङ बेनिखायनो बेयावहाय एसे गुबुन जायो अब्ला जोङो कार्सनि इन्जिन ट्रान्समिशनफोरखौहाय नायनानै लानोसै फार्स्टआव दङ फ्रन्ट व्हील ड्राइभ माने जेब्ला पावारखौहाय सिगांनि साखायावनो दोननाय जायो बेखौ बुङो फ्रन्ट व्हील ड्राइभ बेफोरबायदि गारिया बांद्राय स्ट्रं जाया बांद्राय माल लांनो हाया बेफोरबायदि गारिया गाहाय जायो नाथाय माइलेजआ मोजां होयो नैथियाव दङ रियर व्हील ड्राइभ पावारखौ जेब्ला उननि साखायाव हरनाय जायो बेखौ बुङो रियर व्हील ड्राइभ बेफोरबायदि गारिया गोजौ जायो आरो बेफोर गारिफोरा बोलो गोनां जायो माल गोबां लांजायो गासै माल गारिफोरा रियर व्हील ड्राइभ जायो लास्टआव दङ 4 व्हील ड्राइभ गासै इन्जिननि पावारफोरखौहाय मोनब्रै साखायावबो रानोब्ला बेखौ बुङो 4 व्हील ड्राइभ बेबायदि गारिया बहुत स्ट्रं जायो
मिलिटारिनि गासै गारिफोरानो 4 व्हील ड्राइव जायो। बर्तमानावहाय प्राइवेट गारिफोरखौबो 4 व्हील ड्राइव खालामनाय जाबाय, जेरै महिन्द्रा थारआ मोनसे। अब्ला जोङो गारिनि गासै फीचर्सफोरनि सोमोन्दै, बिसोरनि महर आरो ट्रान्समिशननि सोमोन्दै मोनथिनानै लाबाय। बेफोरबायदि इनफर्मेटिभ भिडिअसफोर मोननो थाखाय नोंथाङा चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामदो। बेल आइकनखौ थुदो जाहाथे भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनाव सिगाङावनो सहैयो। लोगो मोनबावगोन गोदान मोनसे भिडिअजों। गोजोन्थों।